बहा दंफैयो नोंसोरो? जोङो बड'लेण्ड मार्टियार्स सेमेटारि देबरगाव दंफैयो। बेयावहाय बहुत गोजोननाय मोनदों। जोङो बिसिनि जिथु जोंनि मार्टियार्सफोरनि माबाखौ नायनानै स्टेचुखौ नायनानै जों दुखु मोनदों, गोसोआ गाबखांदों। गोजोननाय थाबाय। गोजोननाय धन्यबाद। रायजोफोर, नैबे रघुनाथ ब्रह्म सनारपारा नलखाम्ब्रा उदालगुरि बे मुंख्लं खाम्फाया आंनि बिदानिमोन। नैबे बिदा आंनि बिदा आरोखि। बे समाव आं उन्दै सममोन। आं एसे रोमै रोमै गोसोखाङो। बे मुंख्लं जानायखौ आंबो नुदों। पुलिसनि आखायाव थैदोंमोन। बेखौ गोसोखांहरदों आरो दा गोसोआव एसे गोग्गानायबो मोनदों बेयाव नुफैनायखाय। एसेनोसै। नैबे फार्स्ट मुंख्लं जानाय आबसुनि समाव बेनि नामानो जाहैबाय, मा नाममोन? सुजित नार्जारि, पाटिपारा, क'क्राझार। हेलेना बसुमतारी। बिराद मोजां मुंख्लंफोरनि। बेखौनो एसे देखायसै आं नोंथांनो। जोबोद समायना नायनो, फारनैथिंजायबो बिथिंबो बिबार बारि। गासिबो मानसिफ्रा नायनो फैयो बे जायगाखौ। एसे गोजोननायबो मोनो, बार खोलो खोलो बारनाय आरो बिथिंबो गासिबजोंबो बिबार बारि। बयनिबो गोसोआ एसे बेबायदि माबाखौ नुनानै गोजोननाय मोनो। आरो एसे खालामबावनांगौ दंबावो माखासे। नैबे जायगायावनो मार्टियार्सफोरनि स्टेचु, बे जायगायाव नोंथांमोना नुनो मोनगोन। फारनैथिंजायबो नैबेथिं आंनि उनथिंबो दङ आरो नैबे आंनि सिगांथिं नैबेथिंबो नुगोन नोंथांमोना मार्टियार्सफोरनि स्टेचु नोंथांमोना नुनो मोनदों। नैबे मुंख्लं खाम्फाफोरनि खाथियावनो आरो मोजाङै फुख्रि बानायनानै होबावदों। नायनो जोबोद मोजां। नोंथांमोनहा नुगासिनो दंना? बेखौ गोसोफ्रा गोजोननाय मोनखायो आरोखि बेयाव हाबफैनाय लोगो लोगो। नोंथांमोना बे ससे भिडिअखौ देखायनो मोननानै आं एसे गोजोननाय मोनबाय। मालाबाफोर क'क्राझाराव फैयोबा बे जायगाखौ निस्सय नायफै, नोंथांमोना गोजोननाय मोनगोन।
आं बेखौनो बुंनो नागिरो जोबथारनायाव मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब आरो मेसेज खालामनो दाबाव अननानै आंनि मुङा जाहैबाय आंनि ब्लगनि नामा जाहैबाय दिदोम ब्रह्म ब्लग। नोंथांमोनहा एसे सार्च खालामनानै नायबानो आंनि लिंकखौ मोनगोन। गोजोन्थों।